हाग्रानि मैदेरनि उरखारजों 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिनि जिउ खहा। थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरनि उरखारजों फिन आरोबाव सासे फरायसुलिनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव गोग्लैनाय बगाजुलि सोमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि फिसाजो 14 बोसोर बैसोनि मनिका बर'खौ हाग्रानि मैदेरा थांनाय हरनि समाव गाथारनानै जिउ फोजोबो। सोरखारनि PMAYG न' मोननायखौ सिफायलांनायजों लोगोसे दाउगांबारि गोजौ फरायसालिनि फरायसुलि 9 थाखोआव फरायनाय मनिका बर'खौ जिउ फोजोबो हाग्रानि मैदेरा। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फैदों। मख'नो नांगोनदि हाग्रानि मैदेरा बगाजुलि हालामाव सिगांनिफ्रायनो गोबां मानसि बुथारनायजों लोगोसेयैनो न' बांफोरखौ सिफायनानै रायजोफोरखौ गोजोन गैयै थासारि सोमजिहोगासिनो दं। जायनि थाखाय बे ओनसोलनि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा सोलिबाय थानायखौ फोजोबनो थाखाय खुंथाय गोहोनि सोरखार आरो हाग्रा बिफानखौ गोख्रों खावलायदों जायगानि रायजो राजाफ्रा। बेजों लोगोसेयैनो दुखुथिया नखरखौ रांनि अनसुंथाइ होनायजों सोरखारा मदद खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा दाबि खालामो। नैबे नखराव जितु जाथाय जानाय बे दाउगांबारि गोजौ फरायसालियाव फरायोमोन थाखो 9आव। बिनि मुङा जाबाय मनिका बर', बिफानि मुङा जाबाय अजय बर' आरो बिमानि मुङा जाबाय रुपनि बर'। दा हरखाब बिदि जागोन होनना मिथिया। अजय बर'आ कम्पानियाव मावहैयोमोन, मावहैनायनि जाहोनावबो जानो हागौ। दा न'खराव रावबो गैया, खाथि खाला बयबो दावराव जादोंमोन। नाथाय बे मैदेरा उपद्रब खालामफुनाय समाव बिसोरो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारलांदोंमोन। खारलांनायाव दख'ना गाननाय जुबुर जुथुरजों हयथ' मेरायनानै गोग्लैनायाव गाथारनो मोनहैदों आरो। जों मिथिनायाव आरो जोंबो गैयामोन नालाय जिहेतुके दा बिदि होननानै जों कन्टेक्ट खालामदों आरो। दा बे बाथ्राखौथ' जोङो दिनै मास मोननै मोनथाम अनेक जायगा बे ओनसोलनि रायजो राजानि न' बां सिफायनायाथ' अनेक जागासिनो दं। नाथाय दिनैसिमबो सरकारनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो होबथानाय राहाखौ नुवाखै आरो। जिथिं थांदों निदानानो जाबाय थादों। बिदिनो सोरनिबा बाख्रि सिफायनानै माइ जानाय, सोरनिबा न' बां सिफायनाय, बेबायदि घटनायाथ' अनेक जागासिनो दं आरो। खिन्थु जों दिनैसिमबो फरेस्ट डिपार्टमेन्ट बा सरकारनि थरफनिफ्राय जों राहा लामा लानाय नुवाखै आरो। बहायनो मास मोननै मोनथामसो जाबाय, माथाम माब्रैसो मैदेरा थांलाय फैलाय खालामो। जाय जेथिं थाङो बिथिं निदान जागासिनो दङ। बेबादि जों थासारिखौ गाज्रि खालामगासिनो दं आरो दासान्दि। दाथ' बगाजुलि ओनसोलाव न'आव थानोबो गिथावथाव, फोथारावथ' माइ आबाद जेबो गैखायानो। गतिके बिनि सायाव जुदि सरकारा एसे एक्सन लायोब्ला जों गोजोनगौमोन आरो रायजो राजाफ्रा। बेखिनियानो आरो। बेनिफ्राय माने जोंनाव बे थाखानाय जितु केम्प, बे केम्पनि थाखायनो जोंहा उपद्रबआ बारा जायो आरो। हराव जोंनि रायजो राजाफोरखौ उपद्रब खालामबाय, सानाव बहाय हाबना थाबाय, मोनाबिलि जानाय लोगो लोगो ओंखारनानै न' बां बिदिनो खाथि खालानि न' बांफोरखौ सिफायगासिनो बिदिनो दुम दाखाल जागासिनो दं आरो। ओंखायनो सरकारा जाहाथे बेखौ गावसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जुयै जुदि थिरांथा खालामनानै जुदि बिसोरखौ बबेथिंबा साइडआव होखारनाय राहा लायोब्लाबो जों मोजां मोनगौमोन आरो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलिनिनो सिङाव थानाय नैबे सोनाब सिमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि नैथि फिसाजो मनिका बर' थांनाय दिनै हराव 12:30 समाव हाग्रानि मैदेरा फैनानै बिथांखौ गाज्रियै गाथारना गालांदों। बिथाङा दाउगांबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिमोन। दा आनजादबो सोलिगासिनो। मोनथिनाय बायदिब्ला
आनजादा मैयासिम साननै थांबायमोन दिनैबो आनजाद दंमोन होननानै गाहाय फोरोंगिरिया नुजाफैनानै दानि फोरमायलांबाय। दा खोब दुखु गोनां जादों। दा मोनसे खोथा खावलायनो लुगैदों जे सासे फरायसुलि हिसाबै आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दा आङो जायगानि जानानै सरकारखौ जि हायो अनसुंथाइ होनांगौ बिथांमोननो। सासे मोजां फरायसुलिमोन होननानै फोरोंगिरि बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा जोंनि नैबे बगाजुलि एरियायाव फ्राय मैदेरनि उदखारा सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों। सिगां नैबे मास मोनसेसो सिगां बे बगाजुलिनि सिङाव थानाय सोरगोफुरि गामियाव सासे मानसिखौबो बुथारखांबाय। बिनि उनाव नै आरो दिनै सासे मानसि बुथारनानै थांबाय आरो बेबायदिनो सिगाङावबो गोबां मानसि बुथारबोबाय। मथा मथि बुंनो थाङोब्ला बोसोराव सानै साथाम साब्रै बिसिमहालागै बुथारबाय थानायखौ जों नुबाय थादों। दा बिनि सायाव सरकारनिफ्राय माबाफोर बेबस्था लानो हायोब्ला जाहाथे खोनानो मोन्दों जोङो माखासे मैदेरखौ नारगारग्रा माखासे मिसिनफोर बरनबाय। दा बेफोरखौ जोंनि एरियायाव सरकारनिफ्राय बेबस्था लायोब्ला मोजां जागोन होननानै जों सानदों आरो।